दिनैनि बे रौतानि जथुम्माया जारिमिनारि जथुम्मा एगेन प्रुफ जाबावबाय मानो होनना बुङोबा बे जथुम्माखौ लिंक लाखिनानैनो बड'लेण्डनि सिमायाबो बारायदों आरो बावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फोसावलांदों मुख्यमन्त्रिया गिबि मन्थ्रिया आरो बेनिफ्राय एग्रिकालसार इउनिभार्सिटिनि केम्पासखौबो बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे होगोन होननानै बुंलांबाय आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास जानो थांगासिनो दं उदालगुरियाव आङो खावलायनाया मा जोङो भाइब्रेन्ट ससाइटि जानो थांनांगौ आरो दा मोनसे आसाबादि जाथि मोनसे दानो थांनांगौ निरासाबादि नङा गोसोआव फ्रास्ट्रेसन लानानै जाथिखौ आसाबादि जाथि दानो हाया दंखायनो जाथिखौ थैनाय बा जाथि थैनो नागिरनाय बा जाथिया जोबलांसिगोन नामा बेबायदि गिनाय लानानै जाथिखौ दानो हाया बर' जाथिया मालाबाबो थैला आरो थांनानै थानायनि थांखि थानाय मानसिफ्रा मालाबाबो थैयानो जोंहा थांखि दङ आरो जोंखौ नस्थ' खालामदोंबा बै मोनसे फ्रास्ट्रेटेड मेन्टेलिटिनि सिन्थाफ्रासो दा जों फ्रास्ट्रेसनाव थानो हाया ओंखायनो मोनसे आसाबादि जाथि हिसाबै भाइब्रेन्सि लानानै मोनसे गिदिर थांखि लानानै सिगांलांबाय थानांगौ आरो भारतबर्षनि गेजेराव जोङो मोनसे खुब सनमान मोननाय मान मोननाय मोनसे हारि जानो थांगासिनो दं खारन जोंनि हारसिं जुजिनानै जोंनि गोसोनि बोलो मन'बल आरो थिरांथाजोंनो जेरैबायदि आवगायबोदों बेवहाय रावनिबो मदद गैयामोन थ' जों मोनसे उदाहरन जानो थांगासिनो दं बे समाव हारिखौ जोबलांनो हागौ नामा थैलांनो हागौ नामा बेबायदि गिनाय लानानै बाथ्रा बुंबाय थानाय माखासे नेताफोरनिफ्राय ओंखारबाय थायो बेबायदि निरासाबादि सिन्थाफ्रा हारियाव मोनसे दुरबलतासो लाबोयो दा ओंखायनो गोसो बोलो लानांगौ जेंनाया दं जों जुजिलांगोन रावबो जोंखौ होबथानानै दोननो हानाय नङा आरो जों फदे खामानि मावलांबाय थागोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बुद्धियाव दिपेन बर' आरो खनेन बसुमतारी मोनहा गोदानै आफादगिरि नेहाथारि बिबान मोनफिननायखौ आङो बरायो आरो गिबि मन्थ्रिया दिनै बेवहाय फैनानै जे जोंनो मोनसे आसा होलांदों आरो गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंलांनो थाखायबो बिथाङा मोनसे जोंनो आसा होलांदों बेनि थाखाय आं बिथांनिसिमबो साबायखर बावो बे बन्द'आथ' मोनसे बर'फोरनिसो बिसोरथ' आरो जोंखौ प्रतिबाद खालामनोनो जोनोम जानाय आरो बिसोरथ' प्रतिबाद खालामाबा संगठनाबो सोलिया राजनितियाबो सोलिया थ' खिन्थु बिसोरनि प्रतिबादावबोथ' BSC जादोंमोन बिसोरनि प्रतिबादनि गेजेरावबो BTC जादोंमोन बिसोरनि प्रतिबादनि गेजेरावबो BTR जादों बिसोरनि प्रतिबाद थासेयावबो दा सिमाया बारायलांगासिनो दं गासिबो जालांजोबगोन जेबो दा बेनि थाखाय समाय नांगौ जोंनो थारमाने गोरोबथा खालामनाया जेसेबां गोरलैखौ मावफुंनाया जोबोद गोब्राब होननानै जों मिथिगौ खारन मावफुंनो थांनायाव पदे राजनैतिक भाबै अनेक बाधा फैयो बेखौ जोङो बारसिजोबनांगौ जायो खिन्थु जिहेतु दा रिहेबिलिटेसननिफ्राय लानानै NDP रिहेबिलिटेसननिफ्राय लानानै मुंख्लं न'खरनो एक्सग्रेसिया होनायसिम बे फारिया जाफुंजोबनो थांगासिनो दं सिमा बारायगासिनो दङ डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसफ्राबो जागासिनो दङ जेला गासिबो जाफुंजोबगोन होननानै जों सानो